दुखुनि बाथ्रा आङो डिउटि गैयाबाबो एयारपर्टआव फैनो गोनां जाबाय आंनिनो बिजनेस बेनो आंनि फेभरेट जायगा आं बिराद मोजां मोनो बेखौ सानफ्रोमबो डिउटियाव फैबा नायलांबाय थायो बेयो जोंनि एकदम एयारपर्टनि खाथि जाबाय ओमफ्राय नै नायदो लाइट्स गासिबो पिंक कालारनि लाइट्स ओमफ्राय नैबे गासिबो बे बिफांफोरा र' बैग्रि बागान मोनसिगोन दै बैग्रि बागाना ओमफ्राय ओरैबायदि बैग्रि मेगनजों नायनानै थानो गोनां जायोमोन नै सब बैग्रि बागान होमबाबो थाइसेबो मोनजायाखै ओरैनो सिरिजोबो मानो होनबा बे जायगायाव गारि लाखिनो मोना आरो ओंखारनानै थाबायनोबो मोना इयाव फुरा बे एयारपर्टनि प्रपार्टि आरो ओमफ्राय बे बैग्रि सब ओरैनो सिरिजोबो बेखार जाजोब्बाय ओमफ्राय सिगांहाय नैबेयाव लाइन फिफा वर्ल्ड कापनि बलफोरखौ होदोंमोन आगोलनि भिडिअखौ नायबा मिथिगोन नोंथांमोना बेयावहाय ओमफ्राय दायो बोखारजोब्बाय आरो आं सानाव देखायखांबाय खनसे ओमफ्राय दायो मोनायाव देखायदों आरो एयारपर्टनि लामा एकदम खाथि जाबाय आं खोन्थागासिनो मा जानानै आं इयाव एयारपर्टआव फैनांखो दायो फ्लाइट फैदोंमोन ओमफ्राय लोगोफोर दिनैनो आङो हारसिं बहा मोनफैखो नै माबा ग्रान्ड हाइपार मार्केट होनलायनायाव मोनफैबाय माने आङो मा जादों मेट्र' स्टेशननि गारियाव गाखोदोंमोन आरो ना मेट्र'नि बासाव ओमफ्राय आधा घन्टा गिदिंबाय माबाखौनो स्टेडियामखौनो गिदिंनानै आरो स्टेडियामाव मोनफैफिनबाय ओमफ्राय दाना बे खाथियावनो बेयाव ग्रान्ड हाइपार मार्केट दङमोन बेयाव नायनोसै मा मोनो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै बिराद मोनाबाय 10ता जासिगोन ओमफ्राय नै नायनो हागोन थांना नायनि मा मोनो आंनो बायदिसिना बुस्थु नांखागौ नांनाया ओमफ्राय नायहैनोसै मा मोनो लोगोफोर दिनै आं ओरैबायदि बेरायबाय हारसिं बहा मोनफैखो नै लुलु हाइपार मार्केट बे खिन्थु जोंनि न' खाथिनि लुलु नङा दै खनसे आं नोंथांमोननो देखायनाया बे नङा बेयाव नै ग्रान्ड हाइपार मार्केट बहा मोनफैखो आं मिथिला माने आं गारिफोरानो बिराद खम आरोना बे कान्ट्रियाव बेनो जाबाय जोंनि लामाया 16-17 किल'मिटारसो जागोन ओमफ्राय 20 मिनिटजों मोनफैयो आरो फेभरेट जायगा फाइनालि जोंनि न'आव थांनाय गारिखौ मोनबाय आंथ' दिनै न'आव सहैगोन ना सहैलासो सानबायमोन आंनिनो भुल एक्सुवेलि आङो जे बासाव गाखोदोंना बेयाव आं सोङाखै आं माने मेट्र' स्टेशनाव थांखागोन होननानै साननानै गाखोबाय ओमफ्राय बेयो स्टेशनाव थाङाखै बेयो खालि स्टेडियामनि गारिल'मोन बेयो खालि ओरैनो स्टेडियामखौल' गिदिंबाय थादों ओमफ्राय आधा घन्टानि बारा बेनि उनावहाय आंखौ आरो स्टेडियामावनो दोनहैफिनदों बे गारिया ओमफ्राय दायो मा खालामनो नेबाय थानोबो हाला मोनाबायबो नालाय ओमफ्रायो दायो जोंनि मा होनो एयारपर्टआव थांनाय गारि बेयाव गाखोबाय आरो माने बे टाइमावहाय जोंनि स्टाफफोरखौ लांनो फैयो नालाय डिउटिनिफ्राय ओमफ्राय बिसोरजों फैफानो मोनबाय आरो फाइनालि लोगोफोर फाइनालि न'आव मोनफैबाय आंलाय सानदोंमोन न'आव मोनफैनाय नंला होननानै ये देखो हमारी खूबसूरत लड़की गुम हो गई थी गुम हो गई थी मैं एक्चुअली लोगोफोर आंनिनो अपना घर ही पहचान में नहीं आया इसको अभी तक क्या कर सकते हैं हम ऐसे एक्चुअली आंनिनो मिस्टेक आङो माने जे बासाव गाखोदोंमोन बे बासा मेट्र' स्टेशननि नङा स्टेडियामनिल'सोमोन ओमफ्राय बे बासाव गाखोबाय आङो पुरा स्टेडियामखौ गिदिंनानै पुरा आरो स्टेडियामावनो लांनानै दोनहैफिनदों आंखौ ओमफ्राय उपाय गैया जोंनि एक'मडेसननि गारिया थांगासिनोमोन एयारपर्टआव लोगोफोरखौ लायनो थाखाय ओमफ्राय बिसोरजों फैफानो मोनबाय आरो
रसिदा गोमासिगौमोन खजाति रसिदा आज बताओ हम खोने ही नहीं देते हम कहाँ ले से आते हैं इसको ढूंढते कहीं ना आप कहीं से ढूंढ के कहाँ से ढूंढते आप बताओ अकेले जाने का नतीजा फरू को कहीं छोड़ ना के कहीं से गई ढूंढ के ले थी आते हैं इसको कैसे खोने देते लेकिन फरू को छोड़ के चल गया ना इसलिए ऐसे हुआ सुजा और फरू को आगे से छोड़ के नहीं जाना है लेकिन मैंने बोला था आप लोग को दोस्तों समझाओ इसको लाइक शेयर एंड कमेंट करना वीडियो रखती हूँ यहीं पे बहुत कम लोग लाइक कर रहे हैं वीडियोस के व्यूज आ रहे हैं हाँ बट यार। लाइक नहीं हो रहे हैं पता Like नहीं करो, क्या हो गया। सब्सक्राइब करो शेयर करो लोगों को मैं देख के बोर हो गई पता नहीं आशा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनैनि भिडियोखौ दोननोसै बेयावनो थैंक यू बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडियोआव